so sorry मा होनो फन फैना होबाय थानानै आंना वाइफाइआ डिसकानेक्ट जालांदों बेखायनो दाननानै आरो गोदान होफिननांगौ जाबाय नोंथांमोना जाय नायगासिनो बिथांमोना दहयनि बायदिनो शेयार खालामबानो जाबाय ना दा जोंनि फैबाय थानाय एलबाम गोदान जितु प्लास्टिकनि गलाब बिबार सिमांजों आंजों दासो जों शुटिं खालामनानै फैखांदों दहयनो खिथाखांखाबाय आङो ओमफ्राय दिनैनि बे लाइभ सेक्सनाव इन्ट्रेस्टिंआ जाहैबाय जोंहा टेक्लाया मेथाइ खनगोन दहय फार्स्ट पार्टखौ नायबायबा मिथिखाबाय मिनिस्लु मिनिनानै सिंगारा खनबाय बेनो अरिजिनेल सिंगारा नक्लियाबो बेनो नक्लियाबो दं बेनो अरिजिनेल दं बेनो आरो बे जाहैबाय सिमां एक्टरनि एकदम कपि फार्स्ट कपि सिमां नङा दे बे सिमां नङा खिन्थु बे डुप्लिकेट बे सिमां नङा खिन्थु नोंथांमोना सिमां एक्टर होननानै साननो हागौ आरो आंखौबो नोंथांमोना गेमस्ट्रि होननानै साननो हागौ आरो बेखौबो नोंथांमोना सोरां होनना साननो हागौ सोरां आरो बेखौबो नोंथांमोना बिग्राय होनना साननो हागौ बिग्राय बेखौबो जाहा टेक्ला होनना साननो हागौ बिथाङा सासे गिदिर सिंगार हंकंनिफ्राय लाबोनाय जादों बिथांखौ बरायनानै स' बिथाङा दायो मेथाइ खनसिगोन अके रेडि माखौ खनगोन दे दे खनदो दे अके एकदम सिर थानानै खालि टेक्ला खाथाल थाबाय अनलि बेल' खनगोन औ दे हे इदिबो रोंनाय नङा आखाइ खबगोन ना दे अके रेडि 1 दे 2 3 गो आं दंबाबो जाथारा बायदिसिना खायदा खालामनो गोसोआ माब्लानिफ्राय जाखो आं सानब्रेबायग्रा वाव बायदिसिना खायदा खालामनो गोसोआ माब्लानिफ्राय जाखो आं सानब्रेबायग्रा बेसे लाखि नोंथांमोना दिनै टेक्लानि लाइभ मेथाइ खननाय खोनागासिनो दे मेगना आंनि उन्दुनाय गैला नुजाफैयो नोंनि मिनिस्लुनाया एबार सिमा खनबाय आं रोङा खननांगोन एबार आं एसे रोङा बिलाइ खनगोन बे फास रोंखाया बे पास आं लास्टाव आं सबनिखौ रोंसिनो नालाय आं इसोरनिखौ खोनासंग्रोनानै आं खनगोन दे खानाय गोजा खनसै दे नों खन दे खानाय गोजा दे बे खनगोन दे अके दायो खनगोन बिथाङा बे अमा राजा बसुमतारी खानाय गोजा अमा राजा बसुमतारी 5 6 7 go आया Lamati fैनाय सोरबा खानाय गोजा आगसिया दाफेदेनाय खाथियाव फैबा खोनाया लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसिया दाफेदेनाय सानसेनि oh yeah सानफ्रामबो दावबायो नों जोंनि लांगोना सेरजों Hello everyone, hello. जों नायलांनाय नोंनि मेगन थाइनै नैयाखै नोंनि साद्रि बुद्रुलांनाया थिखोना होनो ना मानो जादों आंहाबो मानिथो एसे हांखुर खिन्थाया मानो दुगिगि मोहेरलांनाय बे नोंनि फेसन सानफ्रामबो दावबायो नों जोंनि लांगोना सेरजों Happy New Year guys खनाजों नायलांनाय नों Advance.
मेगन थाइनै पें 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 Oke, daya ayo leagay, oke? Oke, ayo leagay. Tama. Daya ayo leagay. Hey, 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 hey. 5, 6, 7, hey, go. Ayo leagay, bagdaw lay dang. Ayo li agay, michigu lay dang. Nâng ni cao gắng có hồi lòng, nâng ni gay nám có hồi lòng. Cô li na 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 câu hay baoวันKalam sing bay neng bersergedan kau super duper. Teng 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 teng. Ayo li agay pagdaw lay dang. Ayo li agay michigu lay dang. Neng kau tang ko rap. Neng kau nang puno na. Dede azul likod. 5, 6, 7, go. Kaya menatang tay nong agay nang zemzam say rong bersikla. Nuan menatang tay nong agay nang zemzam say rong bersikla. Tengkong donate sabay say deha angit hay kesar. Tengkong donate sabay say memoria hangover. Nang kunang lalayan agay bersergedan ko. Nanay, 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 nanay mentarbayan. Nanay, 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 nanay mentarbayan. Ebaray. Ebaray kondan. Ay, nagkakakuna! Ebaray Simangजों आंजों साननैल' नेथ' नोंथांमोना साननैनि उनावनो जोंनि जा गोदान एलबाम ओंखारगोन बिनि एसे लाइनखौ खोनासंनो मा सानगोन नाजागोन स' नोंथांमोना खोनासंबानो दे प्लास्टिकनि गलाब बिलाइ ससेल' ओके ससेल' खोनागोन नोंथांमोना बिराद लाखि ready 6, 7, start 5, 6, 7 प्लास्टिकनि गलाब Batasan ng agay Tunay manay Guli lang nay Plastic ni Columbia Batasan ng agay Sungaw na'y manay Buhay ng ay Kung black poison kung black answer Dosa na poison Dosa na poison Don't make man the same rapper go I'll leave the bike nangin Don't make man the line man go Muhi the bike nangin Nangi be Kakam mohora Kakadang selera Kakadang mohora Kakadang selera Ni kolap di pantasan yang agay Dunay manlay sa nalolay langay Celeb ni pamit di pantasan ng sona Dunay manlay sa nalolay langay Sabay? Nice. Sabay naman? Sabay. Sabay. EXO mo na EXO! Ayun! Thank you so much. Madi, yun na yun. Doa yang terpilih ngurus sinam Bodoland Gamers. Thank you Bodoland Gamers. Extra kau mana kan? Bodoland Gamers, thank you so much. I love you. For super set. Kamu kom deh. Man berapa ya? Sorry, I'm so sorry. Maka mau dah, tengsi kamu last concert. Last. Tidak mingbai, hang dugin sih doh. Ngaji mi susu pat, ni mau kasihnya yang berdua. Haja by the not Haja by. Ngaji maka udah sana.
Dia nanung kim Ada suka beda dengan ming baik pun dah. Apa akan bulu kunda? Aku kunda. Saya pun dah sih lah. Udah mau pun seman kita orang aku kunda please. Oi, mana biji sini naik betadeng dia leh mundu. Kasih aku profesional singer jo UI, layani high note pun kena. Itulah saya. Sare gama pa. Thank you again. Bodoland gamers, I love you. Thank you so much for sending us money. Aku nak dia lewat. Tal singer aja berminta konta. Singgah sana. Deh, konde. Kan mau habis sih Deh, konde. Jalan mana kon sih? Deh, kon. Nah, deh. Ibar green kan kon sih. Last. Nah, ibar green kan. Evergreen. Boy green naik. Okay. Sona berkati-kati bimi sana. Rise like mami di hona. Happy New Year. Sedomba berserga danau bermainlah ini. Happy New Year. Sona Happy New Year. Sona berkati-kati bimi sana. Rise like mami di hona. Kesedomba berserga danau bermainlah ini. Happy New Year. Happy New Year. Menaruh beliau, ayau putru laina. Anak kau ayau, dibantu laina. Kau naruh beliau, ayau putru laina. Anak kau ayau, dibantu laina. Kesedomba, berserga danau, bermain. Thank you so much, Bodoland gamers. Happy New Year. Sona Happy New Year. Sona berkati-kati cilai. Bila jumpa deh jumpa. Bye. Ada. Chúng các mâm đuổi cả cái chúng sih. Không ai đâu, đừng ai Oh, dugia kai. Ada horbo main nama serba. Fotos. Advance Happy New Year. Okay, deh, wish come the day sase. Angni. Roh. Happy New Year, wish come the day. Kapsa. So, boykubı anniversary-niफ्राय Happy New Year आरो Merry Christmas. Okay. Oh, Merry Christmas. Deh. In advance. Yes, from my side. Ini, Wish you a very advance Happy New Year and Happy Christmas. Yeah. Enjoy everyone. Deh, Tekla. Di abung lah. Wish karo beta. So, Baca ya. boykuba goदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आसा खालामो गोदान बोसोरा बयनिबो थाखाय ओरैबायदि मोजां सम लाबोयो बयबो जाहाथे मिनि खुसि रंजा थांनो मोनो गोजां बोथोर जा थांबाय गोसोनि गोजोननायाव जा माने ओरैबायदि बे 2020 थांखाबाय माने लाथिख'खासै आरो रावबो जेबो प्रब्लेमबो गैया माबो गैया एकदम दुखु सहाय कर'नानि थाखायनो आरो सोरबाथ' बुंनांला दा गोदान बोसोरखौ इन्जय खालामदो आरो क्रिसमासखौ इन्जय खालामदो मा जानांगौ जादो लोंदो प्लाट जादो आरो निउ इयाराव डेन्जार मोसानांगौ जोंनि गानजोंहाय ओरैबायदि गान Production plastikनि गलाब बिबार खर'आनो उरि Hey गासैनो मालायफोरना नोंथांमोननिसिम माबायदि मोसानाया माबायदि खर'आ जोंनिया उरि मालायफोरना उरि माने non-stop मोसानाय माने मालायफोरनि प्रडाक्सननि मेथाइखौ गाज्रि माने स्ल' माने जोंनिनो चेनेलनि खोथा जाहैबाय नालाय गावनिखौ एसेबाबो प्रमोट खालामनांगौ ना माने नङा बेथ' बे माने गुबुनाबो बिराद मोजां जायो बिराद मोजां गान गायो जोंनि बर'आव दा बिराद डेभेलप जागासिनो मोजां गान मासे माने जोंनिया एबारनिया डेन्जार माने ओरै होननाय मायाव जादों गानानो खोनाबानो सोरबा दल' थानाय मानसियाबो ओरै दल' थानाय मानसियाबो ओइ देलायदि खामजोबदे गासिबो दे ओरै Tekla
Gol. Asa kamu gue moजां मोनगोन आं थांसै दुगैनोसै Bye bye guys. Bye bye. Good night. रायजोफोर गासिबो खिनांदो दे गुड नाइट हेल' गाइस हे गाइस गासिबो दुगैनानै देलायना उन्दु सरि देलायनानै दुगैना उन्दु गुड नाइट शुटनिफ्राय फैनानै जि मेंबाय गुड नाइट ओमफ्राय मानो ओमफ्राय आं हारसिं थालांनांगौ जाहैबाय अके दायो मानो बिदि जाजोबलाय थाजिनिया आंना मबाइला अके बिराद मेंबाय बिराद रायलायबाय बिराद मिनिबाय बिराद मोसाबाय गुड नाइट बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुड नाइट आरो बड'लेण्ड गेमार्सआ आंबो मिथिया बारा इसिबां नलेज गैया आंनाव सुपार चाटनि जरै आंनो फैसा सेन्ड खामहरदों स' थेंक इउ स' माच बेनि थाखाय आरो गोदान बोसोराव आसा खालामो आरो विश खालामो गोदान बोसोराव नोंथांनि न'खराव जिखुनु गासैबो जिमानखिनि बर' मानसिफोर दङ जिमानखिनि सुबुं माहारि दङ जोंनि वर्ल्डआवहाय गासैबो जेन सुखु गोजोनै रायजो जालांनो हायो जेब्लाबो गावजों गाव मिलायलायनानै थानो हायो आं बेखौनो आसा खालामदों टेक्ला होनहरदों नै सिख्लाफोरा टेक्लाया थांबाय आंबो दोनथ'नोसै दायो दा नोंथांमोना साननैनि उनावनो एकदम बरिया मेथाइ मोनसे फैगासिनो एकदम थुन मुथुर खालामनाय जाबाय शुटिंखौ मोजां जायाबा निमाहा होबानो जाबाय आरो मोजां जायोबाथ' मोसाबानो जाबाय होनदो रा कमेन्ट्सखौ दसे फरायबानो आङो खनसे खुदुमहर आब' सना बिरन बर' बिराद गाजाले आयु आं कमेन्ट्सफोरखौ दैमालु बर' 1900 हरबाय थेंक इउ स' माच दैमालु बर' थेंक इउ स' माच ओंखाम जादो आब' सना हेपि निउ इयार आं ओंखाम जाला दहाय जानानै फैखाबाय बा अनजालि बसुमतारिया टेक्लाखौल' गुड नाइट होनना बुंदों आंखौबा बुंहरा आरोना मानो बिदि दिनै बाय गुड नाइट नेहा बसुमतारी निजोम दैमारि गुड नाइट सिंगारा सोर आब' निकुन्जा दैमारि सिंगारा जाहैबाय जोंनि लेजेन्ड सिंगार नयन बरगयारि बिथांनिनो प्लास्टिकनि गलाब बिबार फैगासिनो वान अफ माय फेभ सिंगार नयन मा थांखो I love you, miss you, Nizam from her. Thank you so much. I love you too. Love you. आं दोननो बालायलायो मिथिबायना नोंथांमोना इमान आंनि थाखाय इमान कमेन्ट्स हरो आयु दोननो बालायलायो आं गोसो जायो सानफ्रोमबो नोंथांमोनजों लाइफआव फैनानै रायलायनो खिन्थु मा होनबावनो आब' बै सिंगारनि मुङा मामोन दायो मिनिस्लु मिनिनानै होननाय बे सिंगारनि मुङा थाजिम आं टाइटेलखौ बावबाय दै थाजिम बिराद मोजां खनो बिबो गथ'आ लखिराम बसुमतारी बा मालाय होनलायबाय बा मालायखौ बिदिसो होनो बा मालाय बिदिसो होनो दे मिस गयारि लाभ इउ आब' लाभ इउ टु आगै सना बिनाराम बसुमतारी आब' सना नों मा एसे मोजां थेंक इउ स' माच राबा ब्रो प्लीज हिंदी लैंग्वेज हम लोग को क्या बोले आपने मुझे समझ में नहीं आ रही है मुझे हिंदी नहीं पता है ना आब' नोंहा जा लाकिलै टेक्ला सना फंबाय थानायनि आङो बिराद लाकि फिल खालामखायो टेक्लाया जे आंनि लाइफआव फैदों टेक्ला मा होनो टेक्लाखौ आं आंनि फंबाय महरै मोननानै आं बिराद लाकि इभेन आं आंनि जिमानखिनि आंनि फेमिलि मेम्बार्सफोर दङ आदायानो जा बाजैयानो जा जोंहा बाजैयाबो ओरैबायदि मोजां गपुरनि जोंहा टुक्लुआथ' टुक्लु उन्दै र' जोंहा आदायाबो बिराद मोजां बाजैयाबो बिराद मोजां आंखौ बिराद अनो माने आंखौ माबायसा अनो मिथिबायना आंखौ एकदम रानि बायसा अनो बिराद मोजां मोनो आं बेखायनो ओमफ्राय जोंहा मामा बाबायाबो बहुत मोजां जोंहा मामा बाबायाथ' एकदम सलिड मानसि बहुत मोजां जोंहा टेक्लायाबो बिराद मोजां जोंहा आब'आबो बिराद मोजां खिन्थु जोंहा आब'आ सिगाङाव आंखौ गावनि ड्रेसफोरखौ गाननो होआमोन आरो बेखायनो आं एसे दुखु मोनोमोन ओमफ्राय दा हाबा जाहैबाय नालाय ओमफ्राय हाबा जाखांनानै आं मोजां मोनो आरो दा बांसिन अनो गोदो माने आंनो इयो गस्लाफोरखौ गाननो होआमोन ओमफ्राय आं इनि गस्लाफोरखौ सिरि गानखुमानानै थाङोमोन दसे थाबावनो आब' मनिका बसुमतारी अके दसे दङ दे आं
आब'आ रिप्लाइ होआलै रिप्लाइ होआबा एन्सार जायालै लाइभ फैनाला इन्टारेस्ट जायालै समायना बसुमतारी आयौ आं सोरनि कमेन्ट्सखौ रिप्लाइ होजेनो देलाय बुंलाय नोंसोरखौ आं सासे मालाबा आंनि इउटुबखौ लाइभआव लाबोनानै आं नोंसोरखौ खाथियाव लाबोनानै दोनना होगोन आं ओरैबायदि कमेन्ट्सआ इदि थांबाय थायो मिथिबायना मा मोनगोन आं देलाय बुंलाय फुकन बर'नि सं आब' माने बुजियाखै आं दा प्लास्टिकनि जिथु गलाब बिबार होननाय सं बे सङा नयन बरगयारिनि दाख्लैनि जिथु आयौले आगै खनदोंमोन ना बेनिनो आरोना सिंगारा बेंटान बयस BTS आंनिखौ आब' रिप्लाइ हे आगै लाभ फ्रम बाक्सा बागानपारा गेरेमसा दैमारि हो मा होनो बड'लेण्डआवथ' बाक्सायानो आंनि फेभरेट जायगा माने आं मोजां मोनो दे बिदि नङा जे क'क्राझार चिरां माबा सनितपुर माबाफोर इफोरखौ मोजां मोना होनना साननाङा इभेन आंनो उदालगुरिनि आं गासिखौबो मोजां मोनो खिन्थु बाक्साया एसे मोजांसिन आरो हाय मेडाम गुड इभिनिं स्पेशल गार' गेमिं बय हेल' गुड इभिनिं आंखौ सब्सक्राइब खालाम दि आइडेन्टिटि अके लिंकखौ हरबानो जाबाय स' थेंक इउ स' माच गाइस आं दोनथ'नोसै नोंथांमोना आंजों लाइफआव जइन जानायनि थाखाय लाभ इउ एन्ड एडभान्सलि हेपि निउ इयार एन्ड मेरि क्रिसमास टु अल अफ इउ